शीतल देवी नोंथांमोनहा मिथिगोन बिथाङा सोर आखायानो गैयाब्ला माबायदि बोरला गावनो हाखो माबायदि सनानि मेडेल मोननो हाखो जोंनो जिउआव मा नांगौ जोंबो लुबैयो सनानि मेडेल मोनथों जोंबो लुबैयो रुपानि मेडेल मोनथों माबा मोनसे मेडेल मोनथों बयजोंबो अनजाथों बयजोंबो सिनायजाथों बयजोंबो मान मोनजाथों बेखौ जों लुबैयो सोर लुबैया बयबो लुबैयो नाथाय ओरैबायदि मोनसे खामानि मावनो हानांगोन जाय खामानिया समाजनि रोजा रोजा मानसिखौ थुलुंगा होनो हागोन बैबायदि खामानि मावनांगोन नोङो न' सिङावनो उन्दुबाय थायोब्ला आथिं थासेयावबो नोङो आगान सुराब्ला आखाइ थासेयावबो नोङो खन्थाइ सुजुवाब्ला आखाइ थासेयावबो नोङो बोर बियाब्ला नोङो बोरै देरहासार जानो देरहासारा जोंनि खाथियावनो दङ नाथाय बेखौ जोङो आन्दायदों जोङो आन्दायो माब्लाबा माब्लाबा मानो आन्दायो जोंनियाव थोजासे गियान गैया आङो बुंदों जाय मानसिया लेखा गोरों जागोन बियो खोमसियावबो लामा थाबायनो हागोन जोङो खोमसियावबो लामा आन्दायनाय नङा जाय मानसिया लेखा रोङा बिसोर सोराङावबो लामा आन्दायगोन शीतल देवीया गावखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन आखाइ गैया जानो हागौ बिथाङा इसोरखौ सिबियो इसोरनि खाथियाव बिथाङा आरज गाबबाय थायो हे इसोर नोंथ' आंनि आखाइखौ लांफिनबाय नाथाय आंनि आथिंखौ नोङो लांफिननाङा आंनि मेगनखौ आंनि खुगाखौ आंनि गन्थंखौ आंनि खोमाखौ लांफिननाङा आंनि जिउखौ लांफिननाङा आंखौ थांनानै थानो थाखाय खाबु हो बेबायदि मोन्थोरजों बिथाङा गावनि गोसोखौ थुलुंगाखांहोदों इसोरखौ सिबिबाय थादों आखाइ गैयै मानसिया आखाइ गैयै सासे सिख्लाया दिनै रोजा रोजा खौथि खौथि मानसिफोरनि थाखाय थुलुंगा जानानै दङ बेबायदि मानसिनि खौरांफोरखौ फरायोब्ला जों ओंखाम उखैया जोङो दै गाङा जोङो जोंनि मेगननिफ्राय दुंब्रुद मोदै गयो बैबायदि मानसिनि आखाइ गैयै सिख्लानि जिउ खौरां बेसेबां दुखुनांथाव नङा होनबा जोंहा जुदि आखायानो थायाब्ला जोङो गाबै गाबै मा जागोन जोङो बेंगुरा जागोन जोङो लामा आन्दायगोन जोंनि इयुना खोमसि जागोन आं बेखायनो बुंदों इसोरा जोंनो जायखौ होदों बेखौ जोङो आजावनानै लानांगोन बेखौनो जोङो मोजां मोननांगोन गावखौ जोङो मोजां मोननांगोन जाय मानसिया गावखौ मोजां मोनगोन बियो सुइसाइड खालामनाय नङा आं बुंदों जाय मानसिया गावखौ मोजां मोनगोन बियो फेग्रा मुवा जानाय नङा जाय मानसिया गावखौ मोजां मोनगोन खोमसियावबो बे लामा आन्दायनाय नङा जाय मानसिया गावखौ मोजां मोनगोन देरहासारनि फिरफिला बिरहोनो हागोन जाय मानसिया गावखौ मोजां मोनगोन रोजा रोजा सुबुङा बेखौ मोजां मोनगोन जोङो गावखौ मोजां मोननो सोलोंनांगौ बेनिखायनो फरायसुला फरायसुलिफोर गेदेर मानसिफोरा गोरों मानसिफोरा मा बुङो खोमा फुवार फुवार खोनासंनांगौ मेल मिटिङाव जेब्ला जोङो थाङो जोङो खोनासङो सोर मा बुंदों मोजां मोजां बाथ्राखौ जोङो गोसोआव सोनानै लायो लाखुमायो जों गोसोआव बिजनेस मावनानै दिनै मानसिया अखाफोरावबो थांदों नाथाय जोंनि मानसिया लामा आन्दायहां जादों फरायसुला फरायसुलि जेब्ला जोंनि मेगन सिगाङाव फरायसाफ्रा लामा आन्दायो जोङो गाबनो ओंखारो जों गाबो जोंनि मेगन सिगाङाव जेब्ला फरायसाफ्रा सुइसाइड खालामो जों गाबो जोंनि मेगन सिगाङाव जेब्ला फरायसाफ्रा फरायनायखौ आद्रा खालामो नागारो जों गाबो जोंनि बिखाया गावो जोङो रावबो लुबैया जोंनि फरायसाफ्रा लामा आन्दायथों जों बयबो लुबैयो जोंनि फरायसाफ्रा देरहासार जाथों देग्लाय एपिएससि परीक्षा होनानै 40 जन फरायसाफ्रा बर'फोरनिफ्राय अफिसार जादों अफिसार मिथिगौ ना खायफा खेबसेयावनो पास जादों खुनु कचिं लायाखै हारसिङै फरायदों हारसिङै पास जादों बेसेबां स्ट्रं बिसोरनि गोसोआ जेसेबांखि दावराव खालामा मानो बिसोरनि गोसोखौ बायहोनो हाया
जेसेबांखि गोरिब जाया मानो, जेसेबांखि जेंना फैया मानो, बिसोरनि गोसोखौ रावबो जेबो खालामनो हायाखै। ओरैबायदि गोहोगोरा बिसोरनि गोसोआ। नाथाय जोंनि फरायसाफ्रा मालाबा गावनि गोसोखौ दुखु खालामनानै लायो। फोरोंगिरिफ्रा रायोब्ला मोजांनि थाखायसो रायो, बिमा बिफाया रायोब्ला मोजांनि थाखायसो रायो। बेखौ सहायनांगोन। आंनियाव मोन्थोर दङ। सोरबा नोंखौ रायोब्ला बिनि मोन्थोरा मा? कन्ट्रल। नोङो ओंखाम उखैदोंब्ला बिनि मोन्थोरा कन्ट्रल। नोङो आनजादाव खम नाम्बार मोनदोंब्ला बिनि मोन्थोरा कन्ट्रल। नोङो लामा थाबायनायाव गाग्लिदोंब्ला कन्ट्रल। नोङो परिखा फेल जादोंब्ला कन्ट्रल। बे मोन्थोरखौ नोङो लानांगोन। हमथानानै था। फेल जायोबा खेबसेल'सो फेल जागोन, खेबनैबो फेल जानो हागौ, खेबथामबो फेल जानो हागौ, नाथाय बेनि उनाव देरहासारनाया दङ। जाय मानसिया मेंनाय गैयै नाजाथाबबाय थागोन बिथांमोनहा देरहासार जाखागोन। जों दिनै बेयाव मानो ज' जादों? जाहाथे जोङो मोनसे मोजां समायना लामाजों जोङो थाबायनानै देरहासार जानो हायो। जाहाथे जोंबो देरहासारनि फिरफिला बिरहोनो हायो। बे लामाखौ नागिर जोङो ज' जादों। जोंनि फरायसाफ्रा माब्लाबा नंखाय गाब आर्टिफिशियेल कालाराव लामा आन्दायो। गावखौ नंखाय गाबनिफ्राय गोजानाव दोन। जाय जायगायाव जों दिनै दङ, 60 जन फरायसुलिफ्रा मोसाबाय, फरायसाफ्रा मोसाबाय, बिराद समायना खालामदों। बियो नंगुबै गाब, बियो नेचारेल गाब। बेबायदि थासारियावसो जोङो फैनांगौ। गोदान बोसोर होननानै खायफा खना खनला मा खालामो? पिकनिक जायो। बै जाहैबाय आर्टिफिशियेल कालार, नंखाय गाब, मोसायो बिरादनो। बैबादि जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैया फरायसाफोर। आङो बुंदों थांनांगौनि जेबो गोनांथि गैया। बैबादियाव थाङोब्ला गेदेरफ्रा थांगोन, फरायसाफ्राबो थांगोन। नाथाय जाय थासारिया सैथो बै थासारियावसो थाबाय था। जोङो बिजिरनो सोलोंनांगोन बबे थासारिया नंगुबै, बबे थासारिया नंखाय। नोंसोरनि आइ आफानाव सों, बिसोरहा मा सिमां दङ? नोंसोर गाज्रि खामानि मावोब्ला बिसोरनि बिखाया गावोना गावा सों। दा हराव सोंहैथां, नोंसोरनि आइ आफाया नोंसोरखौ मा जाजानो लुबैदों? बिसोरो बुंगोन डक्टर, इन्जिनियार, प्रफेसर, टिचार, आबादारि। बयनिबो बिमा बिफानि गोसोआव बिराद गिदिर मोनसे सिमां दङ। सिमां। बे सिमांखौ नोंसोरनि मोजांनि थाखायसो नुदों। नोंसोरो जाहाथे इयुनाव देरहासार जानानै माहाजोन मानसि जायो, अफिसार मानसि जायो, मोजां मानसि जायो। बेबायदि सिमां। बेनिखायनो आन्दायनाङा। अरुणिमा सिन्हानि बाथ्राखौ सोर साबेसेया मिथिगौ? आखाइ थिखांलाय। ओरैजाय मिथिगौ, ओरैजाय मिथिगौ। अरुणिमा सिन्हा, साबायखर। अरुणिमा सिन्हाया सासे भारतारि आइजो। बिथाङा आथिंबो दं, आखाइबो दं, खुगा दं, मेगन दं, गन्थं दं। नाथाय बिथांहा ओरैबायदि मोनसे खैफोद गोनां सम फैदोंमोन। खारबाय थानाय ट्रेननिफ्राय बिथांखौ नाख्लायदोंमोन। बेबायदि जारिमिना गोजाम जाया, माब्लाबाबो गोजाम जाया। 100 बोसोरनि उनावबो गोजाम जाया बैबादि थासारिया। बैबादि आइजोनि जि थुलुंगाथाव स्ट'रि, बियो गोजाम जाया। 100 बार बेखौ रायखांब्लाबो गोजाम जाया। ट्रेननिफ्राय नाख्लायबाय, बिनि आथिङा दानस'जाबाय। रेल लाइनाव गोग्लैनानै रेलजों बिथांनि आथिंखौ दानस'बाय। हरसे मानि बियो गाबबाय थाबाय, आयै आफा इसोर, आंखौ हस्पिटालाव लांफैदो, आंखौ बासायफैदो। सानायजोंसो गाबदों, नाथाय सानायजोंसो गाबदों। बिथांनि गोसोआ बायाखै। हरसे मानि बिथाङा बेयावनो गोग्लैदों।
थांलाय फैलाय ट्रेन रावबो मिथिया बिथाङा बुंदों इसोर नोंथ' आंनि आथिं थोंसेखौ लांबायानोसै आंनि जिउखौ दालां आंखौ थांनानै थानायनि खाबु हो इसोर नोंनि थाखाय बिराद गेदेरथार खामानि आं मावगोन बेबायदि गोसोआव मोनसे बाथ्रा बुंबाय अरुणिमा सिन्हाया खाफाल मोजां सोरबा मानसिया बिथांखौ नुनानै हस्पिटालाव लांबाय हस्पिटालाव बिथाङा सेन्सलेस जानाय मानसिया मोजां जाबाय इसोरखौ बिथाङा साबायखर होबाय आथिंखौ दानस'बाय होननानै मिथिगौ बियो आथिं फारसे गैलिया अब्लाबो बियो गाबाखै बियो गाबदोंल'मोन आथिङा बेना बिराद सादों बेखायसो बियो गाबदोंमोन थोंसे आथिं थानाय सासे आइजोआ आर्टिफिशियेल आथिं लागायनानै दिनैबो थाबायदों गाबोनबो थाबायदों समफोरबो थाबायदों बिनि उनाव बिथाङा खारदों खारनानै बिथाङा प्रेक्टिस खालामदों बिनि उनाव बिथाङा हाजो गाखोनो प्रेक्टिस खालामदों दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बिथाङा इसोरनि खाथियाव मोनसे समाय होदोंमोन इसोरा जुदि आंखौ बासायोब्ला आङो देरहासारनि फिरफिला बिरहोगोन इसोरा मोजां मोननाय खामानि मोनसे मावगोन होननानै बिथाङा समाय लादोंमोन बिथाङा माउन्ट एभारेस्टआव गाखोबाय थोंसे आथिंजों माउन्ट एभारेस्टआव बिथाङा गाखोबाय बेसेबां थुलुंगाथाव आर्टिफिशियेल आथिं बेसेबां पावारफुल माइन्डसेट बेसेबां गोहोगोरा बिथांनि गोसोआ जों बयबो अरुणिमा सिन्हा बायदि जानो हाया थिग जानो हाया नाथाय जोंहाबो गोहो दङ माबा मोनसे जानो हानाय नोंथांमोननि गेजेराव नाजायोब्ला माउन्ट एभारेस्टबो गाखोनो हागोन अखाफोरावबो थांनो हागोन नाथाय नाजाथाबनांगोन गावनि गोहोखौ सिनायनानै गावखौ गोहोगोरा खालामनांगौ मालाला युसुफजाईनि बाथ्राखौ सोर मिथिगौ मालाला युसुफजाई सासे बांगाल सिख्ला आंनि रल मडेल दिनैसिम आं नुफेराखै नाथाय मालाला युसुफजाईनि जाय गोहो जि माइन्डसेट बेखौ आं बिराद मोजां मोनो आरो आं थुलुंगाखाङो हिन्जावसाफ्रा फरायसालियाव थांनानै लेखा गोरों जानांगौ बिथाङा बुंदोंमोन बयनिबो न'खराव बयनिबो लामायाव बयनिबो गामियाव बयनिबो समाजाव आरो बे हादोराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय फैनांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन बिथांनि जे खामानि मावनाय बेखौ उग्रपन्थीफ्रा मोजां मोनाखैमोन बिथाङा साफ्रोमबो हिन्जावसाफोरखौ लेखा गोरों खालामनो थाखाय गामि गामि थांनानै थुलुंगा होयोमोन स्कुलाव थांहोयोमोन बेखौ नुनानै उग्रपन्थीया मालाला युसुफजाईनि खर'आव गुलि गावदों मालाला युसुफजाईया जायगायावनो गोग्लैदों बिथाङा हस्पिटालाव थांबाय बिथाङा सिरि मोनबाय बेसेबांबा गोबाव साननि उनाव बिथाङा इसोरखौ बुंबाय बिथाङा आल्लाहखौ बुंबाय साबायखर इसोर साबायखर आल्लाह नोंथाङा आंखौ बासायबाय नोंथांनो आङो दिन्थिगोन आं मा खामानि मावनो हागौ आं दिन्थिगोन गरसे गुलिया मालाला युसुफजाईखौ सिगिनो हायाखै दिनै बिथाङा इन्टारनेशनेल लेभेलाव खामानि मावगासिनो दङ मालाला युसुफजाईया दाबो दङ अरुणिमा सिन्हाया दाबो दङ बिथांमोननि जारिमिना 100 बोसोर 200 बोसोर 1000 बोसोरनि उनावबो गोजाम जानाय नङा आथिंखौ आखाइखौ जिउखौ पेरालाइज दा खालाम बेंगुरा दा खालाम अखाफोराव सोर थांदों जों बायदि मानसियानो थांदों माउन्ट एभारेस्टआव सोर गाखोदों जों बायदि मानसियानो गाखोदों नाथाय बैबायदि मानसिया गावखौनो बिराद गोहोगोरा खालामनानै लादों जों बबेयाव आन्दायदों जाय मानसिया अखाफोराव थांदों आथिं थोंनै दङ आखाइ थाइनै दङ मेगन थाइनै दङ जों बादिनो दङ नाथाय जोङो दिनै आन्दायोब्ला जानाय नङा जों अखाफोराव थांनो हाया जानो हागौ जाय मानसिफ्रा अखाफोराव थांदों बैबादि जोङो जानो हाया जानो हागौ नाथाय जोंहा गोहो दङ माबा मोनसे गोहो दङ बिजनेस मावनो हानायनि आबाद मावनो हानायनि साख्रि मावनो हानायनि जोंहा गोहो दङ मेथाइ खननो हानायनि मोसानो हानायनि खन्थाइ आवरायनो हानायनि जारिमिन सुजुनो हानायनि जोंहा गोहो दङ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन
नोंथांमोननि गेजेरनिफ्राय सानसे नङा सानसे सोरबा डक्टर जागोन, सोरबा प्रफेसर जागोन, सोरबा इन्जिनियार जागोन, सोरबा बिराद गेदेर बिजनेसमेन जागोन। नोंथांमोनहा डायरियाव लिरनानै दोन। अजित सारा ओरैबायदि होनलांदों। बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोनहा डक्टर जागोन अब्ला बै समाव आङो बोरायहैगोन। नोंथांमोनहा आंनो मेसेज हर, नोंथांमोनहा आंनो फन हर। नोंथां होननाय बादि आं डक्टर जाबाय, आं इन्जिनियार जाबाय, आंनि मेगननिफ्राय दुंब्रुद मोदै गगोन। फरायसाफोर, नोंथांमोननि थाखाय जों फैदों। बर' थुनलाइ आफादा सान हर मेंनाय गैयाजासे नोंथांमोननि थाखाय खामानि मावदों। नोंथांमोनहा मोजां जाथों सान हर दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। सान हर फोरोंगिरिफ्रा नोंथांमोनखौ मोजां खालामनो थाखाय बिराद गिदिर सिमां नुदों। लामा आन्दायनाङा, लामा आन्दायनाङा फरायसाफोर। मेट्रिक आनजादखौ माबादि उथ्रिसार जानांगौ होननानै आंनियाव सोंहरदों। आंनि इउटिउबाव सासे मेसेज हरदों, सार मेट्रिकखौ पास जानानै मोनसे राहा लामा लानानै भिडिअ बानाय होननानै आंनो मेसेज हरदों। मेट्रिकखौ पास जागोन, हायार सेकेन्डारिखौ पास जागोन, ग्रेजुएशन जागोन, पोस्ट ग्रेजुएशन जागोन, देरहासार जागोन। नाथाय मोननैसोल' मोन्थोर दङ। बे मोन्थोरा जाहैबाय नोङो मोनसे गिदिर सिमां नु। बिराद गिदिर मोनसे सिमां थानांगौ। बयनियावबो गिदिर गिदिर सिमां थानांगौ। मेंनाय गैयाजासे फरायनांगोन, मेंनाय गैयाजासे फरायनांगोन। फरायनायजों लोगोसे लिरनांगोन, लिरनायनि प्रेक्टिस खालामनांगोन। जायखौ रोङा बेखौ सोलोंथारनांगोन। मानो होननानै बुङोब्ला आनजादाव नोङो लिरथारनांगोन। नोङो जुदि रोङाब्ला नों मा लिरगोन? बेनिखायनो सानखान्थि रोङाब्ला बेखौ रोंथारनांगोन। बिगियान रोङाब्ला बेखौ रोंथारनांगोन। इंराजि ग्रामार रोङाब्ला बेखौ रोंथारनांगोन। जायखौ नोङो रोङा बेखौ नों सोलोंथारनांगोन। अब्लानो नोङो पास जागोन। रावबो हमथानो हानाय नङा। फरायसाफोर, इसोरा जोंनो मा होदों? बिराद समायना मोनसे महर होदों। सोरबा गोसोम जानो हागौ, सोरबा गाहाय जानो हागौ, सोरबा सोमखे जानो हागौ, सोरबा गुफुर जानो हागौ। इसोरा जायखौ जोंनो होदों बेखौ जोङो बजबनानै लानांगोन। जोङो गावखौ मोजां मोननो हानांगोन। आङो गोसोम होननानै आंखौ मुगैयोब्ला जानाय नङा। गोसोम गुफुरजों जेबो सोमोन्दो गैया। गोसोमाबो प्रफेसर जानो हायो, हायथाथायाबो डक्टर जानो हायो। जोंनि महरखौ लानानै जोङो गोसो बायनो नाङा। जोंनि महरखौ जोङो गुबुनजों जोङो रुजुनाङा। जोंनि गोहोखौ जोङो गुबुनजों रुजुनाङा। माथ्र'बोल' जोङो थुलुंगाखौ लानांगौ। फरायसाफोर, नैबे आखाइजों जोङो, आं सिगांनि मेलफोराव बुंबोदों, बे आखाइयाव जोंहा गोथौ सान्थौ दङ। बे आखाइजों जोङो खन्थाइ सुजुनो हायो। बे आखाइजों जोङो जारिमिन लिरनो हायो। बे आखाइजों जों इसोर खुलुमनो हायो। बे आखाइजों जोङो बोर बिनो हायो। बे आखाइजों जोङो माउन्ट एभारेस्ट गाखोनो हायो। बे आखाइजों जोङो अखाफोराव थांनो हायो। बे आखाइजों जों देरहासारनि फिरफिला बिरहोनो हायो। बे आखाइ बिराद समायना मोनसे आखाइ। जोंनो आथिं होदों, जोंनो जिउ होदों। जिउखौ जोङो खेबसेल' मोनगोन। फरायसाफोर, सोरबा थेन्थ'नो ओंखारदोंबा दुफुं गसं। थेन्थ'नो ओंखारनाया थानाय नङा। बेयाव मानो फैदों? जोङो लामा नागिर नागिर जोङो फैदों। लामा नांगौ आंनो,
बबेथिं थाङोब्ला आङो माउन्ट एभारेस्टआव थांनो हागोन बबेथिं थाङोब्ला आङो अखाफोराव थांनो हागोन बबेथिं थाङोब्ला आङो मटर साइकेल बायनो हागोन गारि बायनो हागोन समायना न' लुनो हागोन साख्रि मोननो हागोन बेयो जोंनि लुबैनाय बयबो लुबैयो थाखा खामायनो थाखाय नाथाय बैसिम सौहैनो थाखाय जोङो स्ट्रागल खालामनांगोन जोङो दावहा नांनांगोन जोबोरै मोनसे मेहेरगोनां थासारि जायखिजाया थासारिनिफ्राय जोङो थोजासे गियान बुथुमनो हायो जोङो गावखौ थुलुंगाखांहोनो हायो सोर साबेसे फरायसाया अख्रां सा सा बिरनो लुबैयो आखाइ थिखां अख्रां सा सा सोर फरायसाफ्रा बिरनो लुबैयो आखाइ थिखां आंबो थिखांबाय अख्रां सा सा बिरनो आं लुबैयो माखासेया बिरनो लुबैया गोजोन्थों नाथाय जोंहा गां गैया माबायदि जोङो बिरनो जोंहाबो गां दङ बे गांखौ जोङो फोरानांगोन जोंनि गाङा दाउनि गां नङा सिलानि गां नङा अख्रां सा सा बिरनो थाखाय जोङो मेलेमनि गोहोखौ फोरानांगोन मेलेमनि गोहोजों जोङो अख्रां सा सा बिरनो हागोन फरायसुला फरायसुलिफोर गोसो होथाबनानै जाय मानसिया दावरावनि गेजेरावबो खोनासंनो हागोन मिलौदो देंखो बिथांमोनहा देरहासार जानो हागोन जोंनि सोरगिदिं आगदा आगसि उन सिगां सान हर जेब्लायबो दावराव दावसि जोङो रावखौबो बादा होनो हाया नोङो सिरिथा होननानै जों बादा होनो हाया नोङो माइकखौ दादाम जों बादा होनो हाया नों बैसागुआव नों मागोआव गोदान बोसोराव माइक दामनानै नों मोसानाङा होननानै जों बादा होनो हाया जेरैबो दावराव सोरबा होसिख्रावदों सोरबा गाबख्रावदों नाथाय बे दावरावनि गेजेरावबो जोङो गोसो होथाबनानै मिलौदो देंखोजों खोनासंनो हानांगोन दावरावनि गेजेरावबो जोङो मेथाइ खननो हानांगोन जों देरहासार जागोन बेयाव दिनै जोङो मानो फैदों देरहासारनि लामा नागिर नागिर जों फैदों दावलाया गेसेरो मा समाव 3 बाजियाव जोंखौ फोजायो सोर साबेसे फरायसाफोरनि न'आव दावला दङ आखाइ थिखांलाय दावला साबायखर दावला गेसेरोबा सोर सिखारो आखाइ थिखां गोजोन्थों साबायखर दावला जोंखौ फोजायो समनि गोनांथिखौ समनि गुनखौ दावलाया दासिमबो बावाखै जोंखौ फोरोंदों समखौ बेसेन होनो थाखाय गोदोनि समाव जेब्ला जों उन्दै उन्दैमोन जोंनि गामियाव दाहोना रुवाथिफ्रा दावला गेसेरबानो सिखारोमोन जेब्ला फोथाराव हालेवोमोन दाहोनाफोरा बिसोरो घुरि गानामोन सानखौ नायनानै बिसोरो बुंनो हायोमोन बेसेबां सम जाखो माब्लासिम बिसोर खामानि मावगोन समनि बिसोर गोनांथिखौ होयोमोन फरायसाफोर 1 सेकेन्डआव जोंनि जिउआ जोबस्रांनो हागौ 1 सेकेन्डआव जोङो अख्रां सा सा बिरनो हागौ गेदेरफोरनि फंसे बाथ्राया जोंखौ अख्रां सा सा बिरनो थाखाय थुलुंगाखांहोगोन फंसे गाज्रि रावा जोंखौ दसेनि गेजेराव फोजोबस्रांगोन फंसे मोजां बोसोना गोहोगोरा बोसोना जोंखौ थुलुंगाखांहोगोन जोंहा खोमा दं बयहाबो नङा होनबा मोजां राव खोनासंनो थाखायसो जोंनो खोमाखौ होदों खुगा दङ खुगाजों जों मा खालामगोन मोजां मोजां मुवा जोङो जागोन मोजां मोजां बाथ्रा जोङो बुंगोन बे आखाइखौ जों मोजां खामानियाव बाहायनांगोन आथिंजों जोङो आगान सुरनांगोन
जोङो जिरायनानै थायोब्ला जोङो जोंनि थांखियाव सौहैनाय नङा। मेगन थासेयावबो जोङो खाना जायोब्ला, आखाइ थासेयावबो जोङो खंगा जायोब्ला, आथिं थासेयावबो जोङो लेंग्रा जायोब्ला, जिउ थासेयावबो जोङो गोथै जागोन। जोंनि बे जिउआ ओंथि गैयै जागोन। नाथाय जोंनि बे जिउआ जोबोरै समायना। जोङो खेबसे थैबाथाय जों बेखौ मोनफिनला। जेब्लासिम जोङो थांनानै थागोन अब्लासिम जोङो थांनानै थानांगोन। जेब्लासिम जोङो थांनानै थागोन अब्लासिम जोङो गाइखेर लोंनांगोन, थालिर जानांगोन, एपोल जानांगोन, दै लोंनांगोन, मेथाइ खननांगोन, खन्थाइ आवरायनांगोन, देरहासारनि फिरफिला जोङो बिरहोनो हागोन।